welcome back to my YouTube channel. I hope so नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आङो दिनैहाय सारा आंखौहाय माने खानायखौ एसे थिक खालामना लानो थिनदों। तो दिनैहाय आं माने खानायखौ इनको बोलना है हम गंजी हो जाओ बट शी इज नॉट रेडी फॉर गंजी। Why should I become गंजी? क्यों गंजी हो मैं? 2 साल में अच्छे बाल आ जाएंगे ना क्योंकि क्या होने वाला है मेरे बाल में? हाँ? नैनोप्लास्टिया खालामनो थिनदों। खानाया पुरा डेमेज जाबाय नालाय तो सारा खालामना होनो थिननायखाय दिनैहाय नै आं बेखौनो स्टार्ट खालामगासिनो दङ। तो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनि बे ब्लगखौहाय। दायो माने मिउजिक दामबाय नालाय ओमफ्राय दायो भइस ओभारखौनो होबाय ओमफ्राय दा खानाया गाज्रि जानायलाय एसे ट्रिटमेन्ट लानो नागिरदों लोगोफोर खानायखौहाय। तो माने खानायखौहाय बांद्राय स्ट्रेटनिं स्मुथनिं खालामबाय थायोबा खानाया डेमेज जायोना। तो दानाथ' स्ट्रेटनिं स्मुथनिंनि जायगायाव गोबां माने ट्रिटमेन्ट ओंखारबाय नोंथांमोना बयबो मिथिखायो। दायो माने आंनि खानायाव नैन'प्लास्टिया ट्रिटमेन्ट जागासिनो दङ। जायफोरहा माने खानायफोरा डेमेज बिथांमोना खानायखौहाय जुदि थिक खालामनो लुबैयोबा जोंनि सेलुनाव भिजिट खालामबानो जाबाय। रलिं मिल अपोजिट टु स्मार्ट बाजार TPS प्रफेशनल ल'रियल सालुनावहाय दे लोगोफोर। आंनि रिजाल्टखौ नोंथांमोना जोबनायावबो आं नोंथांमोना देखायगोन। माने रिजाल्टआ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायोबा नुनो मोनगोन। तो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर, नायलांबाय थादो। तो ये नै माने एप्लिकेशना स्टार्ट जाबाय हेयर वाश खालामनानैहाय प्रोटीन हेयर प्रोटीन जेहेतु आं बुंदों स्ट्रेटनिं खालामोबा माने गोबां केमिकल थायो नालाय हेयर स्ट्रेटनिंआवहाय। तो दायो बेनिनो माने गोदान माने केमिकल ट्रिटमेन्ट होननाय दङ। गोबाङानो मिथिखायो। तो आङो केमिकल ट्रिटमेन्ट मेडिसिनखौहाय एप्लाइ खालामबाय नै लोगोफोर। ओमफ्राय जायफोरनि खानाया पुरा डेमेज जाबाय सिदा खालामै बिथांमोना बे ट्रिटमेन्टखौ लानो हागोन। बहुत मोजां रिजाल्टआ। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ होनखादों जोबजासिम नाय आंनि खानायनि रिजाल्टखौ नोंथांमोना जोबजासिम नायोबा नुनो मोनगोन। दायो एप्लिकेशन सेक्शना जागासिनो दङ। बेनि उनावहाय आयरनिं सेक्शन। दायो नै लोगोफोर लास्ट फिनिशिं पार्ट आयरनिं सेक्शना जागासिनो दङ। जोबनोसै बे आयरनिंआ कमप्लिट जाबाथाय आंनि फाइनाल लुकखौ नोंथांमोना नुनो हासिगोन आरोखि ना। बिराद मोजां आरोना। तो फुल्ली प्रफेशनेल मोनो बेहाय मावनायखौ। तो नै लोगोफोर आंनि फाइनाल लुकआ नै नोंथांमोना नुनो हाबायना। ओरैबायदि सिल्की शाइनि रिजाल्ट ओंखारबाय आंनि खानायाव। आंनि खानाया फुरा डेमेजमोन। टाटा बाय।